हाय लोगोफोर खुलुमबाय आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बरायफिनबाय लोगोफोर आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय अब्ला लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाब्लानो जाबाय फैदो बिदिब्ला आं स्टार्ट खालामसै नै लोगोफोर आंनि ना गुरनाया नायाबो डेन्जार बुरजाखा लोगोफोर नै लोगोफोर मैथ्रु बिबार आं दिनै मैथ्रु बिबारजोंनो जानो लुबैथारनानै नाखौ गुरनो थांदों आरो मोनाबाबो जि एसे एंखावरि मोनबाबो जागोन होननानै अब्ला लोगोफोर आं दिनै मैथ्रु बिबारजों ना गोरलै एंखावरिजों बाथोन बनायनानै जागोन दिनै खारै होनानै अब्ला लोगोफोर आं दायो संनोसै नायलांबाय थादो नोंथांमोना बाथोनखौ लोगोफोर दिनैनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो प्लिज कमेन्ट खालामना खोन्थाहरदो आरो भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनोब्ला प्लिज लाइक आरो शेयार खालामदो आरो चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामनानै होदो अब्ला दिनैनि भिडिअआ बेखिनियानो नेक्स्ट गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावसिगोन थेंक इउ बाय बाय